थारिख डिक्लेयार जागोन अखानायैनो गुरायबोजोबगोन जास्ट बे बिल लानो थांनायल' आरोखि बिल लानो थांदों मा लानो थांदों बिथांमोनहा जोंजों रायज्लायनानै थांखादों सोरबामोन थांनायाव जोंहा जेबो खहा जाया बरंसो लाबसो जागोन गतिके एबारनि बिसायख'थियाव इउपिपिएलआ हयथ' जिर' आउट जानो हागौ जों अपारेशन अल आउट बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय अपारेशन अल आउट जागोन बे इउपिपिएलआ दा बे अपारेशननि नामखौ जों होदों एबाराव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव एबारसो आसल अपारेशनाव जों नामायदों दा जोङो गासिबो पार्टिफ्रानो दिनै बिपिएफखौ नागिरदों दिनै हिरा सरनियानिफ्राय आराम्भ खालामनानै बिथाङाबो बिपिएफजों एलायन्स जानो बिथाङा खावलायगासिनो दङ कंग्रेसनिफ्रायबो दिनै खबर फैबाय थादों बिथांमोनाबो एलायन्सआव थानो बिपिएफजों दिनैहाय अनेकथा दोलोफ्रा माने बिपिएफजों माने एलायन्सआव थानानै सरकाराव थाफानो 2025आव बिनि थाखाय बिथांमोना लामा सं दानगासिनो दङ दा जोंबो नायबाय थादों सोर पार्टिजों जोङो एलायन्स खालामबा जोंहा सरकार दानो हागोन जों हारसिङैनो गोगोमखा जोङो हारसिङै गेलेबाबो जोङो 25टानि बारा मोनखागोन आरो एलायन्स गेलेनो नांगौबाथ' जों सुइट खालामजोबगोन बे माने इउपिपिएलआबो माने नाम गुन थानाय नङा क'क्राझारनि बे बिपिएफनि हेडक्वार्टाराव दिनै 500सो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि इउपिपिएल कंग्रेस जिएसपि बेबादि राजनितिक दोलोनिफ्राय दिनै जयेन जाफैदों माखासे नेताफोर जाफैदों माखासे वार्कारफोर जयेन जाफैदों दा बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों दा बेनो प्रमान बे 2025आव बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय जे बिपिएफआ मोनसे जे पिपुल्स मेन्डेट बेखौ मोनगोन जोङो 25टानि बारा 30टासो देरहानानै जे सरकार दागोन बेखौ दिनै रोखा फोरमान होयो आरो थांनाय बारनि एमपि इलेक्सननि जेनाखि रिजाल्ट बेवहायथ' जों देरहाखाबाय 25टानि बारा जोङो देरहाखादों उदालगुरिसिम जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनानै जुदि हिसाब खालामो आरो जुदि दिनैनि तारिखआव इउपिपिएल आरो बिजेपि आलादा आलादा जुदि इलेक्सन गेलेनाय जायो बेवहाय जोङो फुरा सुइट मारिजोबनायनि मोनसे खाबुआ दं दा बेनिफ्राय फोरमान मोनो जोङो जे बिपिएफ दोलो दिनै गोख्रोङैनो दं आरो जोङो गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ फैबाय थानाय बिसायख'थियाव जों सरकार दागोन बे रोखा जाबाय रायजो राजाफ्रा जोंखौनो अनसायगासिनो दङ आरो हाग्रामाखौ माने बिटिसिआव शिफ्ट जाफिननानै थांनाय 17 बोसोराव जेसेबांनाखि डेभेलप खालामदों बिनिफ्राय बांसिन डेभेलप जानायखौ दा लुबैदों प्रमद बर'नि जे 4 बोसोराव जानाखि डेभेलप खालामदों दिनै रायजो राजाफ्रा नुबाय बेवहाय जेबो जायाखिसै दिनै नुबाय बिथांनि सरकाराव साख्रि बाख्रि होनो हायाखिसै सेल्फ हेल्प ग्रुपनि माने फैसा होनांगौ 75,000 बेखौबो होजोबनो हायाखिसै दिनैहाय आरो टिका टुक्लिनि खामानिखौबो दिनै बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो होनो हायाखिसै बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो होनो हायाखिसै दिनै भेन्सार स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखिसै दिनैहाय माने एनआइटि जानांगौमोन ट्राइबेल इउनिभारसिटि जानांगौमोन सेन्ट्रेल इउनिभारसिटि जानांगौमोन कच फेक्टरि जानांगौमोन बेफोरबो जायाखिसै दिनैहाय एनडिएफबिफोरनि जेलनिफ्राय गनांगौनि बाथ्रा दंमोन केस जोबनांगौनि बाथ्रा दंमोन बेबो जायाखिसै दिनैहाय बेफोर गोबांथार खामानिफ्रा थाबथाना थालांजोब्बाय जायनि थाखाय दिनै प्रमद बर'नि जेनाखि सासनकाल बेखौ दिनै गाज्रि मोनजोबनानै हारसा बर' जेसेबांनाखि ज' जानानै दिनै बे प्रमद बर' हाथाव अभियान बेवहाय दिनै बयबो लोगो नांनानै दंजोबो बेवहाय दा जोङो गासिबो पार्टिफ्रानो दिनै बिपिएफखौ नागिरदों दिनै हिरा सरनियानिफ्राय आराम्भ खालामनानै बिथाङाबो बिपिएफजों एलायन्स जानो बिथाङा खावलायगासिनो दङ कंग्रेसनिफ्रायबो दिनै खबर फैबाय थादों बिथांमोनाबो एलायन्सआव थानो बिपिएफजों दिनैहाय अनेकथा दोलोफ्रा माने बिपिएफजों माने एलायन्सआव थानानै सरकाराव थाफानो 2025आव बिनि थाखाय बिथांमोना लामा सं दानगासिनो दङ दा जोंबो नायबाय थादों सोर पार्टिजों जोङो एलायन्स खालामबा जोंहा सरकार दानो हागोन जों हारसिङैनो गोगोमखा जोङो हारसिङै गेलेबाबो जोङो 25टानि बारा मोनखागोन आरो एलायन्स गेलेनो नांगौबाथ' जों सुइट खालामजोबगोन बे माने इउपिपिएलआबो माने नाम गुन थानाय नङा दा बेबादि मोनसे परिबेस जानानै दङ दा ओंखायनो खावलायगोन आं रायजो राजा नोंथांमोनखौ बयबो बे इउपिपिएलनि लब देखायलाबायनायाव थांनो नाङा साफा सानै मानसिफ्रा दिनै थांलाबायदों बिल होगोन माबा होगोन होननानै माखासे कन्ट्रेक्टारफोर माखासे बिपिएफनि माखासे मानसिफोरखौ दिनै लब देखायनानै लांदों थारिख डिक्लेयार जागोन अखानायैनो गुरायबोजोबगोन जास्ट बे बिल लानो थांनायल' आरोखि बिल लानो थांदों मा लानो थांदों बिथांमोनहा जोंजों रायज्लायनानै थांखादों सोरबामोन थांनायाव जोंहा जेबो खहा जाया बरंसो लाबसो जागोन रायजो राजाफ्रा दिनैहाय बिपिएफखौनो नागिरदों जोङो लाख लाख रायजो राजाफ्रा जोंजों दं साफा सानै लिडारा थांनो हागौ सानै लिडार थाङोब्ला जोंहा बेवहाय 2000 मानसि जोंनि बिपिएफआव जयेन जादों दिनै बेबादिसो मोनसे परिबेसा जागासिनो दं दा बेनिखायनो जोंहा माने खुनु गिनांगौ खोथा गैया रायजो राजाफ्रा गिनांगौ गैया फैबाय थानाय बिसायख'थियाव देरहानानै सरकार दागोन रायजो राजाफ्रा जेनाखि मोननांगौ प्राप्यफोर दंमोन बेखौ मोनजोबगोन साख्रि बाख्रि सेंग्रा सिख्लाफोरनो होगोन टिका टुक्लिनि खामानिखौ होगोन जों प्रमद बर' बादि बाहेरानि मानसिफोरखौ जोङो लाबोनानै साख्रि होनायाव गैया जोंनि एलेकानि मानसिफ्रानो
बे हारसायानो जाथों बर'आनो जाथों बिटिसि ओनसोलनि मानसियानो थिखा थुख्लिबो मोनगोन साख्रिबो मोनगोन माबा आइइउआइ मोननांगौबाबो मोनगोन सोरबाया माबा मोनसे आइबिएस मोननांगौबाबो मोनगोन सेल्फ हेल्प ग्रुपनि मानसिफ्रा फैसा मोननांगौबा मोनगोन बे खामानिखौ जों मावजोबगोन बिजेपि दलाबो जिहेतु बिटिसि बिसायख'थियाव हारसिं गेलेनायनि बाथ्रा बिथांमोना जुदि दा बिथांमोना हारसिं गेलेबाथ' जोंहा बिपिएफआ जोंनि थाखाय मोजां मानो होनबा थांनाय बे बिसायख'थि बेवहाय जों 50,000आव जेनदों दा बेवहाय हिसाब खालामबा नायनो इउपिपिएल आरो बिजेपि हारसिं गेलेनांगौबा बिथांमोना इउपिपिएलआ दिनैहाय माने 3 नाम्बारनि पार्टिबो जानाय नङा बिसोर 4 नाम्बारावसो थाहैगोन आरोखि सासे सानै देरहाबोगोन ना देरहाबायबो सन्देह दिनै प्रमद बर'आ गावनि समस्तियावनो हां थोनो थिफुं आइसिइउआवसो दङ गयबारि समस्तियाव जे प्रमद बर'आ देरहागोन ना देरहा बेनि सन्देहसो दिनै बिथाङा जागासिनो दङ गतिके एबारनि बिसायख'थियाव इउपिपिएलआ हयथ' 0 आउट जानो हागौ जों अपारेशन अल आउट बेखौ दिनै स्टार्ट खालामबाय अपारेशन अल आउट जागोन बे इउपिपिएलआ दा बे अपारेशननि नामखौ जों होदों एबाराव प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव एबारसो आसल अपारेशनाव जों नामायदों थांनायाथ' एमपि इलेक्सनसो नङा होमबा एमपि इलेक्सनाव जेनबाबो जेबो खथि खालामा बिटिसिआव जोङो 10 बोसोर नुबाय हिरा सरनिया दिनै एमपि जानानै थाहैदों खिन्थु बिटिसिआव हाग्रामा महिलारखौ जेबो खालामनो हायाखै बे नंगौना नङा दा बे जाबाय बास्तब छबि दा ओंखायनो दिनै जयन्त बसुमतारी दिल्लीयाव थांना मा मावनो हादों हायाखै दाख्लै नोंथांमोना बिथांनि मेडेन स्पिचआवनो नुबाय नङा होमबा बे खालि रुपसि एयारपर्टनि बाथ्रा बुंदों माबा बाथ्रा बुंलाबायदों खिन्थु बिथांनि थांनायनि उद्देश्यआ मा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायसोमोन दा बिथाङा गावनि मेडेन स्पिचआव बेखौ बुङाखै माने मा बिलाय बे सासे बेर्थ नेता सासे फेलें नेता जयन्त बसुमतारीया बेखौ फोरमान खालामदों आरो मालाय दा बिथांनि मेडेन स्पिचनिफ्राय बुजिनो हाबाय जोंनि बिटिसि बासिफ्रा जे बे प्रमद बर'नि दारै जेबो जाला जयन्त बसुमतारी दिल्लीयाव जेबो खामानि मावनो हाखाया जों आगोलाव बुंबाय थाखादोंमोन बे भाषाबो रोङा इंलिस रोङा हिन्दी रोङा दाख्लै हिन्दी रायलायनायखौ नुखाबाय नोंथांमोना पार्लामेन्ट सेसनाव नङा होमबा बे मानसिया बे साउथ इण्डियानिफ्राय फैनाय लिडारफोरजों बोरै रायलायनो हम सेक्रेटारिजों बोरै रायलायनो बे हिन्दी बालाफोरजों बोरै रायलायनो दा बिनिफ्रायनो बुजियो जोङो इउपिपिएलनि गेजेरजों जों बिटिसिखौ रैखा खालामनो हानाय नङा बिटिसिखौ जों जौगानो हानाय नङा बे मोनसे फोरमान जादों आरो बिपिएफ आरो जुदि गमामायै जामारोब्ला बिटिसिनि चिफनि सिटआ सोरनि थाखाय जानांगोन नोंथांनि दा बेखौ जों खोनादों एबसुनि नेतृत्वआव सोलिगासिनो दङ दा बेसेबां जे आगबारिदों बेखौ जों जेबो बुंनो हाथ'वा दा बेवहाय जायोब्लाथ' बिटिसि बासिफोरनि थाखाय मोजां जिहेथु जेनाखि माबाफोर जे नेसनेल पार्टिफोर बिसोर आनसलिक पार्टिफोरखौ माने मनक लाबनानै धंस' खालामो दा जेरेखम आसामाव इजिपिखौ खालामबाय अनेकथा पार्टिया थैलांजोब्बाय दा बेबायदिनो जोंनि पार्टियाबो बे इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बा जिएसपिआनो जा आनसलिक दलफोरखौ जों लासै फोजोबलांनायनि मोनसे बेबस्थाखौ खालामबाय थायो गतिके बेवहाय दिनै आनसलिक दलफ्रा मिलायनो हायोबा मोजांमोन खिन्थु नाथाय दिनै नुहुरो बिराद माने कठिन खामानि बेफोर दा मा अपसन होनानै खालामगोन नोङो ना पार्टिखौ सोरबा सिफायलायनो हागोन इउपिपिएलआ सिफायगोन ना बिपिएफआ पार्टिखौ सिफायगोन दा 2020 शेयार खालामनायाव बिथांमोना मानिगोन ना मानिया बे आरो बिदि जाथ्राबा बिथांमोना इलेक्सनखौ दे गावबा गाव गेलेलायसै सरकार दानायावबो बिजेपिजों दाथांसै बेबादि हायोबाथ' थांनाय बारावबो जायोमोन नङा होमबा थांनाय बारावबो जायोमोन हाग्रामा साराजेखौ आपिल खालामदोंमोन जे जों नेसनेल पार्टिखौ सोनो नाङा बिपिएफजों इउपिपिएलजों सरकार दादिनि बेखौ खालामदोंमोन नाथाय बिथांमोना बे खोथाखौ मानियाखै दा सेम जिनिसखौ बिथांमोना दा हांख्रायफैफिनदों बिपिएफनि आथिं हमफैनांदों हाग्रामा महिलारिनि आथिं हमफैफिननांदों दा बे जाबाय प्रमद बर'नि दुरबलथा प्रमद बर'आ गावनि दुरबलताखौ मिथिनानै बियो गाव डाइरेक्ट हायैनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै हाथियार हिसाबै बाहायबाय थादों जाहाथे गावखौ बिपदनिफ्राय बासायनो हायो प्रमद बर'हा दिनै लामायानो गैला बेराफारसेथिं सागर बेराफारसेथिं अर ओरै थांब्ला सागरावथ' मन' जाखाबायनो गोदोनासिम मन'खाबाय बेखौ दा खर'ल'सै बाखि हां लानो आन्था दंथ'मोन दा बेखौ बिटिसि इलेक्सनाव मन'खासिगोन दा मन'नो होननानैनो हारसिङै गेलेगोन होननानै दिनै बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होखाबाय नङा होमबा दा बेराफारसे सागरा बेनो एनडिपिनि समस्या स्कुल कलेजनि समस्या साख्रि बाख्रिनि समस्या आइजोफोरनि समस्या सिमा बारायनायनि समस्या दिनैहाय बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि समस्या बे जाबाय मोनफा मोनफा अर बे अराथ' ओरैनो नागारनाय नङा नोंखौ दा अराव बारसोमनानै थैनो ना सागराव बारसोमनानै थैनो दा बे लामाखौ आगोर मोनैनि बे एबसुनि फाफ्लियाव गाखोनानै बे हाग्रामा महिलारि सारनि आथिं हमनानै बे हाग्रामा महिलारि जावनाय नावआव गाखोफानानै बोरैबा रैखा मोनो खोमा बेखौ दिनै नाजाबाय थानाय जादों आरो मालाय दा जोंबो आसा खालामदों खौसे जानो हायोबाथ' मोजां बे बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया खिन्थु खौसे जानायनि नामाव जुदि बिपिएफखौबो धंस' खालामनो नागिरदोंबा बेसो गाज्रि बाथ्रा जागोन दिनै नुबाय थादों जोङो बिथांमोनहा खौसेनि बाथ्रा बुङो नाथाय जोंनि बिपिएफनि नेताखौ साफा बख्ल' लांबाय थादों दा खौसेथि जानायनि बाथ्रा रायलायबाय थादोंबा मानो जयेन होलायनांगौ जोंबो बिथांमोननि
लिडारखौ जोंबो लाबा जोंनि लिडारखौ बिथांमोना लांनो नाङा देट मिन्स बुजियो बे सायाव बे प्रमद बर'नि हयथ' मोनसे गेमखौ माबादिसो जों दा नुबाय थादों आरो मालाय दा बेखौ स्पस्ट' खालामना होथों नङा होमबा एबसुआ स्पस्ट' खालामना होदों एबसुआ दायथ' लादों बेराफारनैनि लिडार बिपिएमनि लिडारखौबो बिथाङा कन्ट्रल खालामदों इउपिपिएलनिखौ कन्ट्रल खालामदों बे दिपेन बर' बिथाङा बा दुलाराय बर' फरायसा आफादा आं दिनै बिथांमोनखौ आपिल खालामहरगोन खुगाफोरखौ बयनिखौबो सुथे नङा होमबा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा दैखौ होनलाबाय थादों हाग्रामा महिलारि सारा शिब जालानो माबा गुवाहाटियावसो माबा केबिनेट मन्थ्रि जाहैसिगोननो बेफोर बे बानसावनाय बाथ्रा बे उरा बाथरि बाथ्रा बे उरा बाथरि बाथ्रा रायलायनानै जेबो दिनैसिम थिरांथा लानाय जायाखै जोंनि पार्टियावबो माने बेखौ जों जेबो मिथियाखै गथिखे बेफोरबादि माने गोदाव सोराव माने बिपिएफखौ फान्ड लानाय मानाय बेफोरबादि बाथ्राफ्रा जाहाथे बन्द' जायो आरो बेखौ कन्ट्रल खालामनांगौ दुलाराय बर' फरायसाफ्रा आं दिनै बिथांमोनखौ माने गेबें गोसोजों गोसो गोथारै दिनै खावलायहरदों